Assalamualaikum guys. Bयखौबो आङो आंनि निउ ब्लग भिडियोआव बरायनाय जाबाय। दिनै बैसागु मोसानायनि लास्ट दिन बेनिखायनो मोसानायनिनो ब्लग आज का होगा। सो भिडियोखौ नायलांबाय थादो। Oke, gorong basah gendari. Mengablano pancing. Ada oke, gorong basah gendari. Ano pancing. Sertai manusia. Zaga fibra नै धानेना सोर बेलाय नै नै मा मानसिफोरा नै बांद्रायानो जागासिनो नै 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 आंनिफ्रायसो मोजां भलै केमेराया हमको पीना है पीने दो हमको मरना है हमको जीना है जीने दो नसीब हो मैं गरीब हूँ बदनसीब हूँ पी पी के तेरा रास्ता में गिर के कोरेंगे हमको पीने दो ओइ धाने दानो saya angkat menje oi हमको पीना है नै नै लाबो मीठे से दिउरा ओइ दाने ro ini ada kena undang माखौ NM Blog Status को सब्सक्राइब खालामनो दाबावो hai बेनि मा होनो NM Blog Status अनसब्सक्राइब बनाय सब्सक्राइब खालामनो डिसलाइक मारे अरे नै द एकदम गाजा जुर मानसिया मानो डिसलाइक अरे भाइ डिसलाइक मारिनानै जोंनि बन्दुनि चेनेलखौ उल्टा खालामना होदे उल्टा subscribe हा आंनो सबस्क्राइब आरो नोंलाय खालामदोंना खालामाखै subscribe आं नोंनि माबाखौ मिथियानो मानो दासिमबो दा मानालाय आंबो मिथिया होमबा दिनै थांनानै साबस्क्राइब खालामनो दाबाव दे होमबा आंनाबो नेयो दै